जाय रिहन दैमारि बियो 17 बोसोर सलायनानैबो जोंनि ओनसोलफोरावहाय जोंनि गामिफोरावहाय जिबायदि नांगौ जानाय मुवाफोरखौ रांखावरिफोर बा न' बां बा लामा सामाफोर बेफोरखौ जेबो मावनानै होनो हायाखै आरो जिबायदि मावनो होननानै थांखि लायो रायजोनि देखायाव देखायो खिन्थु बियो मोनसेबो मावफुंनो हायाखै आरो मावफुङाखै आरो बेबायदिनो जेनेबा बेखौ जोंनि गामि गांखननि मानसिफ्राथ' जेनेबा बेंग्रा बेंग्रिबाबो गासैबो जि 10 फिटआव होनो होयो बेयावनो बयबो होखायो। दा बेबायदिनो जों गामि गांखननि मानसिफ्रा गासिबो बे रिहन दैमारिनो होबोनानै देरहानानै गासै मावनो गोनां खामानिफोरखौ बियो मावासै आरो मावदोंब्लाबो बियो मोजां नायनानै मोजां मानसिफोरनो बियो जि खामानिफोरखौ मावनो होदोंमोन बेखौ बियो मोजां बिथोनफोरखौ होआसै। बेबायदिनो गोबां गामि गांखननि मानसिफोरा आलाय सिलाय जाबाय। सोरबाबा न' होदोंमोन, सोरबाबा बेबायदिनो दै लोंनो थाखाय दंखलनि कुङानि बेबायदि दरखास्थ होदोंमोन, नाथाय सफैयोब्लाबो मोननो हायासै 17 बोसोराव। बेबायदिनो जोंफोरहाबो बा आंहाबो बै समावहाय नारानि न'सोमोन। नारानि न'निफ्राय आरो बेबायदिनो अखा सेरबाय थानायखाय आङो प्लास्टिक सोंनानै लाबाय। प्लास्टिक सोंनानै लानानैबो आरो खनसेबाव आङो दरखास्थ होबाय। खननै जाबाय होनाया, आरोबाव उन खेबसेबाव आङो दरखास्थ होबावबाय। खिन्थु न'आ सफैबाय, खिन्थु आंनो खबर होआसै। उनाव आरो आङो गुबुननि खुगानिफ्राय आं खोनानो मोनबाय, माने नोंनि न'आ सफैबाय, खबर होदोंना होआखै होननानै। खिन्थु आङो सोंनो होननानै थांबाय, खिन्थु लामा मोनहैबानो ओरैबायदि सैमा सोंनाय बायदि बुंबायना बा, खिन्थु गोबां दुखु मोननानै हायबाय जों। माने जोंनियाथ' दैबो गैया बे समाव, गोबां खस्थ'। आरो न'आबो बिदिनो नारानिफ्राय आरो प्लास्टिक खोंनानै थानो गोनां। बेबायदि जोंनि गामिनिनो मेम्बार बियो खामानि मावनो मोननायमोन, बे गावनो खुद नुहैखानाय आंनि न'आव। बेबायदि नुहैखानायखाय आङो दरखास्थ होबाय, न'आ सफैबाय। खिन्थु सफैनानै बियो आंनो खबर होआसै। गुबुनफोरनिफ्राय आं खबर मोनबाय कि बियो फाननानै जाबाय खोमा। बे समावथ' गोबां बिदिनो फाननानै जानाय बे सम जादोंमोन। बेबायदिनो जों मोननो हायासै। आरो माबा मोनसे जेनेबा फुलिफोर, दंफां फुलिफोर, नारेंखलफोर बा गयफोर बा माबा मोनसे बुस्थुफोर सफैयोब्लाबो बेखौ लोगोफोरजों लोगो लोब्बा होनानै आङो थाङोमोन। बे समावहाय थाङोब्ला मा होनखो बेयावबो, नोंसोरहा नाम गैया, बेयाव फैनो नोंसोरहा खेमथा गैया, बेबायदि बुंजाहरबाय। बेनिखायनो गोबां दुखु मोननानै, माने बै समाव जोंबो नांगोलनि समाव दङमोनब्लाबो बेफोरखौ जोङो दुखु मोननानै बेनो होस्लायस्लाय, नांगौबा गुबुन बिजाथि फैयोब्ला माने बेनो होगोन, बेखौ जोङो देरहाहोगोन होननानै जोङो बे 17 बोसोराव जोङो नागारबाय। नांगोलनि माबाखौहाय जों नागारबाय। बिनि उनाव फैयै फैयै जाय गबिन्द सार, बिनि जिबायदि UPPL सरकारा देरहाबाय, बे समाव गोबां जोंनि एरियाफोराव मोजां खामानिफोरखौ मावबाय। न'फ्रोमावबो न' नुबाय, बयनिबो न'खराव न' नुबाय। मानो बे समावहाय जिथिया बै नांगोलनि समावहाय बासा बासि खालामदोंमोन, नों नांगोलनि बा नोङो UPPLनि, बेफोरबायदि अनेकथा खोथा ओंखारोमोन, नों मोना बेफोरबायदि। खिन्थु फैयै फैयै बे गबिन्द सारनि समावहाय, प्रमद बर'नि समावहाय समानै नों नांगोल बा आं UPPL बेफोरबायदि बुङालासिनो समानै बयनोबो न'फोरखौ राननानै होबाय। जि बुस्थु एसे सफैयो बेखौबो फिल्डफोराव जयैनो रायजोफोरखौ लेंथुमनानै राननानै होबाय, बेबायदि। खिन्थु दायो नै फैयै फैयै आरो बे उननि समावहाय बेबायदिनो गामिनि सुबुंफोरखौ थगायनानै, बेबायदिनो थाखा फैसाजों बायनानै फुस्लायनानै, बेबायदिनो थांनाय बोथोरफोरावबो बेबायदिनो भटखौहाय गामिनि सुबुंफ्रा होबाय, रिहन दैमारिनो होबाय। खिन्थु जिबायदि सिगां UPPLनि समाव अरुण'दयखौबो फारि फारियै बयनोबो गोनां गैयि बासा बासि खालामालासिनो बे अरुण'दयखौबो होदोंमोन। आरो ग्रुपनि जिबायदि मोननो गोनां बेफोरखौबो होदोंमोन। नाथाय बे समाव मा जाखो, फार्स्ट टाइम सरकार गोदान जानाय लोगो लोगो गासिबो मोननाय मोनि बयबो माने गावनि डकुमेन्टसफोरखौ जेरेक्स खालामनानै लाबो जोंनो होननानै बुंनायखाय
गामिनि सुबुंफोरा बयबो डकुमेन्टसखौ लानानै फैबाय। लाना फैनानै उननि बाराव जि फैसा हाबनो गोनां बेफोर फैसाफोरा मानसिफोरनियाव हाबाखिसै। बिनिखायनो जों सानबाय बे समावहा बिसोरो सेलेक्ट खालामनोसो बिदोंमोन खोमा। नैबेफोरबायदि जोङो साननानै थाबाय आरो बेबायदिनो जायफ्रा हाबजायासै बिसोरबो ब्लक अफिसाव थांबाय, डिसि अफिसाव थांबाय, नायहैबाय, बेयावबो नुनो मोनबाय दाननानै होनाय। नाथाय बेबायदि खालामनो नाङामोन। मोजां सरकारखौ सालायनोब्ला, मानसिफोरखौ मोजां साननोब्ला बेफोरबायदि खालामनाङामोन आरो। दा जों बिनिखायनो दा सिगांनि जि गबिन्द सार आरो प्रमद बर' बिनि आमोलाव जेरै जोङो देरहाहोदोंमोन बेबायदिनो बे समावबो, बे फैबाय थानाय समाव दायो जोङो दिपेन बर' सारनोनो जोङो देरहाहोथारगोन। जों बयबो साग्रिद दंखायो।